खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। थाम्बनेलाव थानाय बायदि बुजिखाबाय जानो हागौ। गाव गावनि बेसेन गोसा समखौ हारिनि थाखाय दसे सम खोनासंलाङोबा गासैबो जिउ जारिमिनखौ खोनासंथावै खोथाफोरखौ जुदि दसे सम खोनासंलाङोबा एसेबाबो हारिनि गेजेराव मा जानो थांगासिनो दं बेफोरखौ बयबो गोसोआव अननाय फैगोन, आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय फैगोन। दिनैनि बे समाव आं गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव आंनि गोसो गोरबोआव माबा मोनसे फोरमायनो गोसोआव सानदों। नाथाय आंनि बे गोसो गोरबोआव फोरमायनो नाजानाया रायजो राजाफोरखौ गोजोनग्लाय होनो, गेदेरमा रायजो राजाफोरखौ माबा मोनसे रोंगौथि होनो हानाय आंनि खुगानिफ्राय गोसोनिफ्राय गोदै राव गैया। अब्लाबो आं आसा खालामो जायफोर खामानि सामानि मावनानै समखौ माखासे मबाइल नायनो सम गैया, जायफोर साख्रि मावनानै जायफोर साख्रिनि समजों थानो गोनां जायो, जायफोर बिथांमोना दसे सम हारिनि थाखाय एसेबाबो मबाइलखौ नायलांगोन बा मबाइलनि चेनेलजों नायलांगोन, जायफोर बर' हारिनि गेजेराव जोङो गले गले नुदों उन्दै गेदेर बोराय बुरि जेरैबायदि गोसोआव गाबखांनाय फैदों। फुंनि सानसुनि हरनि अराय समजों बयनिबो बर' मिडियाखौ दोनथ'नानै बर' इउटुबारफोर जेसेबां दं बयनिबो चेनेलाव जों बांसिनै उन्दै गेदेर बोराय बुरि बयबो गोसोआव जेरैबायदि मोनखानाय फिथाइखौ बर'फोरनि बेसेबांबा समायना रमायना फिथाइखौ माखासे फिथाइखौ गुबुन हारिया लांफिननानै अखा जागासिनो। आगोमा महर मुस्रिखौ लानानै आगोमा जिउखौ लानानै जायफोर जोबथेसालियाव दिनैसिमबो दं बिथांमोननि थाखाय बयबो उन्दै गेदेर गोसोआव दुखु मोनदों। जेरैबायदि बिटिआर दफानि बायदि माखासे बिथांमोनखौ नंखायब्ला माखासे खोथा होनानै सरकारा बिनि सायाव जोंखांनाय उन्दै गेदेर बयबो साननि हरनि जों नुयो। बेनि थाखायनो आं खावलायो आंनि बे चेनेलनि जाबा दाजा माखासे आंनि खुगानि रावजों आंनि गोसो गोरबोआव गोदै राव गैया। अब्लाबो आङो गोसोआव हास्थायो रायजो राजाफोरनि बावगोमानानै थानाय माखासे जायफोर साख्रि मावनानै साख्रिनि समजों माखासे हारिनि बावगोमानानै थानाय समखौ, जायफोर खेथि बाथि मावनानै समजों गोरोबनानै थायो बिथांमोना दसे बावगोमानानै थानाय, जायफोर गुबुन खामानियाव बावगोमानानै थानाय बिथांमोननि गोसोआव एसे आङो बेरखांहोनो थाखाय दिनै आंनि बे चेनेलनि गेजेरजों आङो फोरमायनो थाखाय बयनिसिमबो आं भिडिअखौ लाबोदों। जाहाथे आङो खनले आङो खावलायो माबा मोनसे गोरोन्थि जायोब्ला निमाहा होगोन होननानै आङो आसा खालामो। अब्लाबो आं फंसे बाथ्राखौ बुंथारगोन, रायजो राजाफ्रा एसेबाबो अनसायगोन होननानै आसा खालामो। जेरैबायदि जोङो बर' मिडियाखौ दोनथ'नानै जेसेबां बर' इउटुबारफ्रा हारिनि थाखाय जान्जि खाफ्रादों, जाय बिथांमोननि चेनेलजों जों उन्दै गेदेर बोराय बुरि बयबो गोसोआव जेरैबायदि दुखु फोरमायदों, बेबायदि समाव आं मोनसेल' खावलायो, जेरैबायदि मोननै दोलोनि बिपिएफ दोलो इउपिपिएल दोलो बिथांमोना बुंदों उकिलजों सावरायबाय। बे समाव सावरायनानै माखासे सावरायनायजोंल' जाया, नैबेखौ जों हास्थायो जायफोर बिथांमोननि थाखाय केस नांहैगोन दिल्लीनि सुप्रिम कर्टआव बिथांमोना बर' हारिनि जायफोर बिर जोहोलावफोरनि थाखाय जायफोर जोहोलावफोरनि केस माखासे सरकारजों होजानाय बिथांमोननि थाखाय माखासे सुप्रिम कर्टआव दावहाखौ जुरिगोन। बे समाव माखासे दावहा नांनो थांनायाव केसखौ सालायनो थांनायाव मा जगार नांगौ नैबेखौ बयबो उन्दै गेदेर बुजियो। सरकारनि सायाव जों आसा खालामोबा बोसोरसे खेथि मावनायखौ जों मोनजायो। नाथाय सरकारनि खेथि मावनायखौ जों बबेबा समाव जोङो बे आबाद मावनायखौ जों बयबो माबा मोनसे एसे जानायनो मोनगोन बेबायदिखौ जों मालाबा समाव मोनजायाबो जानो हागौ। मानो होनोब्ला सरकारनि खेथि मावनाया मालाबा बबेबा खेथिनि
जिथु जोलै, बे जोलैया मालाबा गलाबो जायो। बिनि थाखायनो आं आसा खालामो, जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरखौ आं आसा खालामो, जेसेबां गोसोआव दुखु मोनदों, गोसोआव गाबखांदों, थाइसे थाइनै खांनानै जायफोर बिर जोहोलावफोरनि थाखाय गावनि आगोमा महर मुस्रिखौ लानानै, गावनि आगोमा जिउखौ लानानै दिनैसिमबो गोसो गोरबोआव दुखुजोंनो हर सान जेलाव हांमा सुरै सुरै थानो गोनां जायो। बिथांमोननि थाखाय अननाय दङब्ला नैबेखौसो आं खावलायो, हारिनि गेजेराव जायफोर इउपिपिएल दोनो, आबसुखौ नागारनानै, सोरबा बिपिएफखौ नागारनानै रायजो राजाफ्रा हायोब्ला थाइसे थाइनै रां रुफा कालेक्सन खालामनानै बिथांमोननि थाखाय केस नांनो थाखाय जान्जि खाफ्रानाया मोजां। लोगोसे आं नैखौसो बुंगोन, जिबायदि सुप्रिम कर्टनि लांगोनायाव थांनानै जाहाथे जोंनि बर' रायजो राजाफ्रा बोरलाजों नङा, लबारजों नङा, लावथिजों नङा, थुंग्रिजों नङा, माबा मोनसे सरकारनि अफिस लांगोनायाव बर' बिमानि रावै खौसेयैनो माबा मोनसे सरकारनि सायाव स्ल'गान होनानै राजा लामा गाथेनानै लोगोसे उन उन थांफानांगोन। अब्लासो बिथांमोननि माखासे नांनाय, बिथांमोननि थाखाय आगान सुरनाया जों थाबैनो जों जाफुंसारनायखौ नुगोन। नैबेखौसो आं गले गले रायजो राजाफोरनि खाथियाव आं आसा खालामो। बिथांमोननि थाखाय जेरैबायदि रायजो राजाफ्रा हेफाजाब होनो लुबैदोंबा, आबसुखौ दोनथ'नानै, इउपिपिएलखौ दोनथ'नानै, बिपिएफखौ दोनथ'नानै बिथांमोननि माखासे आबाद मावनायखौ जोङो अबेबा समाव अखा दामब्राजों मालाबा अखाया बुसोमनानै जोलैखौ गला खालामो बा गाज्रि खालामो। अबेबा समाव सान्दुङा बारा दुङोब्ला बे जोलैयाबो गाज्रि जायो। अबेबा समाव गुथिखौ फोनो रोङाबा बेयावबो गाज्रि जायो। अबेबा समाव हाया जेसेबां हाखौ माने दुफु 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 पाउदार बायदि माखासे हाखौ मोजाङै हाग्राफोरखौ साफा खालायनांगौ। बेबायदि साफा खालायालासिनो अबेबा समाव ओरैनो हाग्रा सायाव फैयोबा बै माखासे जोलैया रज'नो हाया। नैबेबायदिखौ रायजो राजाफ्रा स्पष्ट बुजिखाबाय जानो हागौ। लोगोसे आं नैखौनो गले गले खावलायो, जायफोर रायजो राजाफ्रा बर' हारिनि थाखाय मोनखानाय फिथाइखौ जेरैबायदि गुबुन हारिजों लांजाफिनबाय आरो जोहोलावफोरनि थाखाय गोसोआव गाबखांनाय मोनदोंबा, थाइसे थाइनै एक्स एनडिएफबिफोरजों लोगो नांफानानै आरो एक्स एनडिएफबिफ्राबो रायजो राजाफोरनि दुखु दाहा जेरै गोसोआव गाबखांनाय, बिथांमोनजों एखे लोगो खौसे जानानै जायफोर जोहोलावफोरनि थाखाय, मानो होनोब्ला उकिलखौ हमबाय, उकिला दिल्लीनिफ्राय थांलाय फैलाय गाबोनबो 100 नांगौनो, गाबोनबो 200 नांगौनो सरकारनि खाथियाव बिफैगोन ना? थाङै थुङै जोङो जेरै नुदों, सोरबा साफा सानै बिर जोहोलावफोरखौ जेलाव थांदो बुंलायोबा गाज्रि जायो। सोरबा बिर जोहोलावफोरखौ गुबुन हारियानो जा, गावनि हारियानो जा, सोरबा सासेखौ बुंनाय माने गासैखौबो बुंनाय, थांदो। अब्ला बै बिथांमोनखौबो जेलाव थाबाय थानो गोसोआव साननायसो दं नामा? जों नैखौसो बुंनांगोन। लोगोसे आं नैबेखौ बुंबावगोन फंनैसो बाथ्राखौ, रायजो राजाफ्रा समखौ ओरैनो थांगार होआलासिनो बखिनायफोरखौ दोनथ'नानै गावजों गाव रायजो राजाफ्रा हेफाजाब होलायनानै, रायजो राजाफ्रा गाव गावनि गोसोआव, गोसो गोरबोआव बेसेबांबा गोसो बोलोखौ गिदिर गोसोनि लानानै हारिनि थाखाय जान्दियाव आर'नाइ खाफ्रानानै गावनि आथिं आखाइखौ राफोद खालायनानै बिथांमोननि थाखाय थाइसे थाइनै कालेक्सन खालायनायाव बयबो रायजो राजाफ्रा जाहाथे बिलायनाङा, बयबो हेफाजाब होयो। अब्लासो दिल्लीनि सुप्रिम कर्टआव नांनो थाखाय जाय बिथाङा आगान सुरगोन, बिथांमोननि थाखाय केसाव गसंगोन, बिथांमोना अरायसम जाहाथे थाखा फैसानि अभाब जाया। नङाब्ला जोंनि जायफोर जोहोलावफोरनि थाखाय, बर' हारिफोरनि थाखाय जायफोर जेलाव दिनैसिमबो आलाय सिलाय जानाय लोंनाय उन्दुनाय सुख गैया, जेरैबो बिथांमोननि गोसोआव खोमसि, बिथांमोननि गोसोखौ स्रां खालायनो थाखाय
जायफोर दिनैसिमबो हालाय हाफाय दं बिथांमोननि थाखाय अराय जाहाथे जायफोर बिथांमोननि थाखाय एगेन्सै गसङो जायफोर बेरेखा गसङो बिथांमोना बिसोरसो नङाब्ला सुप्रिम कर्टआव हरनि साननि थांनानै बिसोरो गसंफिननो थाखाय बिथांमोननि थाखाय दङ। जोबथेसालियाव थानायफोरनि थाखाय बेरेखा गसंग्राफोरनि थाखाय माखासे रां रुफा हेफाजाब होग्रा आसाम सरकारनि दैदेनगिरिफ्रानो रोखा दंखायो बा आसाम सरकारानो दंखायो। जोंनि बिर जोहोलावफोरनि थाखाय सोर दं? आसाम सरकारा हेफाजाब हरगोन ना बिटिआर सरकारा हेफाजाब होगोन? बिथांमोना फार्स्ट टाइमाव रायजो राजाफोरनि खाथियाव जोङो नै उखिल हमबाय, बिथांमोनजों जों सावरायबाय, बे माखासे फावथिनाबो जानो हागौ। बिनि थाखायनो आङो आसा खालामो गेदेरमा रायजो राजाफ्रा सावरायलायनानै बिथांमोननि केसखौ आवगायलांनो थाखाय सोर उखिला सोर बिथांमोननि थाखाय केसाव गसंगोन बेखौ रायजो राजाफ्रा नायबिजिरनानै सोरखौबा गसंहोनाया साबसिन जायो। रायजो राजाफ्रासो बेखौ सेलेक्सन खालायनाया मोजां जायो। सरकारनि जायफोर बिथांमोना गादबनानै दोनदों बिथांमोनानो जुदि सेलेक्सन खालायबावोबा अब्ला उननि समावबो बिदि जानो थांगोन नामा नैबेखौ जोङो हाजार बार जों साननाया मोजां। आरो आं सावरायगौमानि आंनि गोसो गोरबोआव गोदै राव गैया, आंनि गोसोआव खाब्रां आरो आंनि बुजिस'नो हायै माखासे खोथा बुंनायखौ एसेबाबो रायजो राजाफ्रा बबेबा खोथाखौ गोरोबनानै खोनासंलाङोब्ला बुजिलांगोन। आरो आं गाबोननि समाव आं भिडिअ होथारगोन, मोनसे भिडिअ। बै समाव बिपिएफ हान्जायाव थानानै बिस्वजित दैमारिया NDFBनि सायाव मा बुंदोंमोन? बिर जोहोलावफोरनि थाखाय जेराव थांदो सानजाहा थांनानै सोरनि हटेलाव थानानै बर'फोरनि हटेलाव थानानै गुफुरनि रायजो राजाखौ लोगो हमो ना हारसाफोरनि हटेलाव थानानै लोगो हमो? बेफोरखौ आं गाबोननि भिडिअआव स्पष्ट होगोन। आरो आबसुआव थानानै बिथाङा आबसुनिफ्राय मानो ओंखारनांदोंमोन बेखौबो आं गाबोन स्पष्ट होगोन। आंनि गोरोन्थि जानायाव निमाहा होगोन होननानै बा आंनि थाखाय रायजो राजाफ्रा एसेबाबो साफा सानैबाबो गसंगोन होननानै आं आसा खालामो आरो खोनासंलांगोन होननानै आङो आसा खालामो। बिपिएफ हान्जायाव थानानै NDFBनि बेरेखा बुंनाय राव आरो आबसुआव थानानै मानो ओंखारनांनाय आरो जेराव थांदो आरो सानजाहा थाङोबा सोरनि हटेलाव जिरायनानै खोथा बुङो, बिनि सायाव गाबोन स्पष्ट खोनानो मोनगोन। रायजो राजा